हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों सुपार डेन्सार बिथां मासुम नार्जारीनि सुंद' बाय'ग्राफिनि सोमोन्दै। बिथांखौ आङो मोजाङै इन्ट्रडिउस खालामनांगौनि गोनांथि गैला होननानै सानो, मानोना बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव एबा बर' हारियाव रावबो मिथियै गैला। बिथांनि मुङानो जादों मासुम नार्जारी। बिथाङा बिमा बिफा आरो सासे बिनानाव दङ। बिथाङा दायो गुवाहाटीनि बेन्टनी स्कुलाव 9 थाखोआव फरायगासिनो दङ आरो बिथांनि बैसोआ दायो 13 बोसोर। बिथांनि निकनेमानो जादों मशरुम, थामहिनब्ला बर'आव मैखुन, आरो बिथांनि हबियानो जादों सिंगिं आरो डेन्सिं। बिथांनि बिनानावनि मुङा जादों लाभलि नार्जारी आरो बिथांनि बिनानावनि बैसोआ दायो 6 बोसोर। सुपार डेन्सार मासुम नार्जारीया बे 2021 मायथाइनि गेजेरावनो दासिमाव मोननै बड' मिउजिक भिडिअआव फाव खालामदों। गिबि मिउजिक भिडिअआ जादों फागुन थांलायबाय आरो बावैसो सिगाङाव ओंखारनाय नैथि मिउजिक भिडिअआनो जादों ब्रेक। नोंथांमोना बिथांनि मिउजिक भिडिअसफोरखौ दासिमबो नायाखैब्ला नायनानै लादो। दिनैनि मासुम नार्जारीनि सुंद' बाय'ग्राफिनि भिडिअआ बेसिबांल'सैमोन। बिनि अनगायैबो नोंथांमोनहा बिथां सुपार डेन्सार मासुम नार्जारीनि माबाफोर मिन्थिबावोब्ला आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। साखाथियावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोरनि आपडेट्सफ्रा नोंथांनिसिम गोख्रैनो सौहैयो। बेबायदिनो आङो बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय बायदि रोखोमनि खौरांफोरखौनो नोंथांमोननो गोख्रैनो फोसावो।